हाग्रामा महिलारिनि खोथाखौ गोसोखांबा जों आसलथे मिनिनो ओंखारो हा खोथाया जाहैबाय दिनैनि दिनाव बे सासे कमेडियान ना बाखि कमेडियानफोरजों बिथाङा जुजिदों बिटिआरनि राजखान्थियाव बिथांनि खुनु जायगा गैया दिनै मानसिफ्रा बिथांखौ जुनार रोखोमनिसो नायनो फैयो आरो सासे कमेडियान फैयोबा मानसिफ्रा गावनि सिन्ता डिप्रेसनखौ होखारनो थाखाय गावसिनि जि बिपिएम दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बिथांनि जि कमेडियान लेंगुवेज जि माने हाइसक भाषा बेखौ नायनोसो फैयो बाखि जेबो गैया दाथ' बियो वेस्ट बेंगलाव खारदों आंथ' बुङो सानसे समाव बिथाङा पुरा इण्डियानिफ्राय खारनांगोन खारन अलरेडि एनआइएआ बिथांखौ तदन्त खालामगासिनो दङ बे खोथाया सैथो बावैनो बिथाङा जेलावसो थांगोन बे खाथांखा आरोखि हाग्रामा महिलारिनि खोथाखौ गोसोखांबा जों आसलथे मिनिनो ओंखारो हा खोथाया जाहैबाय दिनैनि दिनाव बे सासे कमेडियान ना बाखि कमेडियानफोरजों बिथाङा जुजिदों बिटिआरनि राजखान्थियाव बिथांनि खुनु जायगा गैया दिनै मानसिफ्रा बिथांखौ जुनार रोखोमनिसो नायनो फैयो आरो सासे कमेडियान फैयोबा मानसिफ्रा गावनि सिन्ता डिप्रेसनखौ होखारनो थाखाय गावसिनि जि बिपिएम दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बिथांनि जि कमेडियान लेंगुवेज जि माने हाइसक भाषा बेखौ नायनोसो फैयो बाखि जेबो गैया 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015171003 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार